गेजेर जनाय दखरा एबसु गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जनाय दखरानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा जथायै 16थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंदों। 13 आरो 14 मे साननैनि हाबाफारिजों गेजेर जनायनि सियालमारि गेलेग्रा फोथाराव गेजेर जनाय दखरा एबसु गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गेजेर जनाय दखरानि गुबुन गुबुन माहारियारि आफादफ्रा जथायै 16थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो खुंदों। दिनै सेथि सानाव साइनासालि बेखेवनाय, दुरुं बोनाय, बायदि गेलेनाय बादायलायनाय हाबाफारिफोरखौ मावफुंनाय जायो। हाबाफारि बानायनायजोंनो लोब्बा लाखिनानै बे समाव खुंफुं आफादनिफ्राय खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। दिनै गेजेर जनाय दखरा गासै माहारियारि आफादा 16थि रंजालि बैसागो बिदाय फोरबो गेजेर जनायाव साननैनि हाबाफारिजों जों लानाय जादों। दा बेयाव दिनै फार्स्ट सान, दा बेयाव जोङो गिबियै जोङो जायगा फोसाबनाय बेखौ लादों। दा बेनि उनाव जोंहा आफादफोरनि फिरफिला बिरहोनाय बेबो जानानै थांबाय। दा लोगोसे बेनि उनावनो जोङो मेन पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि बेफोर जानानै थांबाय। आरो लोगोसे जोङो इयाव गेलेनाय फारसेबो मोननैसो हाबाफारि लादों। दा बेयावनो जोङो आइजोफोरनि आरो हौवाफोरनि दिरुं बोनाय बेखौ लादों। लोगोसे थालिर बिफां गाखोनाय मोनसे हाबाफारि लादों। लोगोसे बुलुर बादायलायनाय। दा बेखिनिखौ जों दासिम गेलेनाय हाबाफारियाव जों लानानै दं। लोगोसे मोसानाय, जोंहा मोसानायाबो दा दान्दिसे उननिफ्रायनो जों जागायसिगोन। दिनै बैसागो मोसानाय बादायलायनाय हाबाफारिफोर जोंहा लानाय जादों आरो। ओरैनो गेजेर जनाय हिसाबै गंबेसे गामि दं आरो गंबेसे गामिनिफ्राय बाहागो लाफैयो? गेजेर जनाय हिसाबैथ' गामि हिसाबै जोंहा 52 गामि दं बर' गामि हिसाबै। दा बिनि गेजेरावनो खोब पार्टिसिपेट खालामनाया बिराद खमखौ जों नुनो मोनो। अब्लाबो देग्लाय दासिमबो गंबासे गामिया दा फैना दङ। दान्दिसे उनाव आरो गंथामसे गामिया बाहागो लागोन, बेखौ आं दासिम गम मोनथ'नानै दं आरो। बे बैसागु बराय फोरबोजों लोगोसे दखरा आफादा रायजो राजानो मा मेसेज होनो सानो? बैसागो बराय बिदाय फोरबोजों जोङो रायजोफोरनो बेखौनो मेसेज होनो नागिरो जे दा बर'नि जिथु गाननायनिफ्राय हमनानै मोसानाय मुसुरनाय गासैबो दिगावनो बर' हिसाबै जुदि आग बारायलाङो अब्ला जोंनि हारिमुवा थाबाय थागोन। दा बेखौ आं आसा खालामो। लोगोसे दा बेखौनो आं बर' गामि हिसाबै, बर'फोर हिसाबै आं बेखौनो खावलायनो लुगैयो। गासैबो जुदि गामिनिफ्राय, दा 52 गामि दं हिसाबै गेजेर जनायाव 52 गामिनिफ्राय खमबाबो 21 गामिया जुदि बाहागो लाफैयो अब्ला खोब मोजां मोनसे आं मोनगौमोन आरो। दिनै सेथि सान हिसाबै हरनि समाव माबाफोर हाबाफारि लाबावगोन? सेथि सान हिसाबै हरनि समावबो जोंहा मोसानाय बादायलायनाय हाबाफारियानो जासिगोन। बेलेग जेबो हाबाफारि लानाय जायाखै। दा गाबोन जोबथायाव जोंहा मोनसे हाबाफारि लानाय जादों। गेवलां मेल मोनसे दं। दा गेवलां मेलाव रंजालि बैसागोनि सोमोन्दै गुवारै सावरायगोन रायजोफोरखौ लानानै। दा बे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो। दिनैनि दिनाव फरायनायनि अनगायैबो लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानो जे बैसागु फोरबोआव बाहागो लानांगौ? फरायनायनि अनगायैबो जोंहा मोसानाय मुसुरनाय बायदिसिना गेलेनाय, दा बेफोरखौ जोंनि लाइमोनफोराबो जुदि बाहागो लाफैयोबा जों गोजोननाय मोनगोन आरो। ओरैनो गाबोन गेवलां मेलाव सोरखौ आलासि महरै? गाबोन गेवलां मेलाव जों आलासि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि सासे बड'सा ब्रह्म बिथांखौ जों गाहाय आलासि लादों। लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गेलेमु नेहाथारि फैलाव बसुमतारी बिथांखौ जों गाहाय आलासि हिसाबै बेयाव हांख्रायना लाबोनाय जादों। गेजेर जनाया खोब गोग्लैसोनाय ओनसोल। गाबोननि दिनाव बे गाहाय आलासिनिफ्राय माबायदि बिहोमाखौ हास्थायो? गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जों बेखौनो आसा खालामो जोंनि गेजेर जनाय ओनसोलाबो जुदि जेथिंबो दावगालांनो हागोन। दा बेखौ जों मिजिंथिगोन। बिसोरनिफ्राय जों आसा खालामगोन बेनो। देंखोगिरि हिसाबै जोङो हांख्रायनानै देंखोगिरि लाबोदों। जोंहा हांख्रायना देंखोगिरि लाबोनाय हिसाबै जनायनिफ्राय जोङो थरायना काजलि बर' दा जाखांफुनाय देंखोगिरि, दा बेखौ जोङो बेयाव हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे
जोंनि लकेलनिनो गेजेर जनाय ओनसोलनि हारिमुआव माने गोसो जाना थानाय बेफोरो जोङो सिंगारफोरखौबो जाखांफुनाय सिंगारफोरखौबो जों बेयाव बाहागो लानो खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।